थांनाय हरनि समाव तामुलपुर बगाजुलियाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। थांनाय हरनि समाव तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि 2 नं बाथौगुरि गामिनि 60 बोसोर बैसोनि बिष्णु दैमारी मुंनि सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेरा गावनि न'आवनो गाग्लोबनानै जिउ फोजोबलाङो। बगाजुलि बाथौगुरि गामिनि बिष्णु दैमारिया आबाद मावनानै सरासनस्रायै नखरखौ सामलायबोदोंमोन। नाथाय दुखुनांथावै थांनाय हरनि समाव मानै मैदेरा न'आवनो फैनानै खामसालियाव बिष्णु दैमारिखौ गाथारलाङो। हाग्रानि मैदेरनि उदखारजों हरखाबै बेफोरबायदि गाथारलांनायखौ गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसेनो नखरनि सुबुंफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनो खावलायदों। मख'नो नांगोनदि बगाजुलि हालामनि दाब दाब गामियावनो हाग्रानि मैदेरा गोबां जायगायाव उदखार खालामगासिनो दं। मानसिनि जिउ फोजोबनायजों लोगोसे माइ आबाद, गय बिफां बायदिखौ गोबां खहा खालामगासिनो दं। ओरैहाय जेनेबा मैदेरा साहानिफ्राय फैगासिनो आरो साहानिफ्राय फैबाय थानाय समाव बारान्दा सेराव थानानै जेथिया बे बारान्दानि थिंखौ बुबाय थादोंमोन आरो बे बुबाय थानाय समाव जेनेबा हरखाबैनो फैनानै आक्रमन खालामफैदों आरोखि। बे आक्रमन लाबाय मानसिखौ लानानै बुद्रुबोना गाख्रेबनानै न' सिथ्लाखै ओंखारलांबाय मैदेरा। नामा 2 नम्बर बाथौगुरिनि आरो बिष्णु दैमारि मथा मथि बैसोआ 60 बोसोरसो जाबाय आरो। उदखाराथ' बिदिनो गेजेर गेजेर खालामबाय थायो। ओइथिं हाजो गुदिथिं बै बावैसो बिदिनो बुथारलांदों आरो दिनै आरो जोंनि मथा मथि दा बेलेगावसो जादोंमोनब्लाबो जोंनियाव जाथ'वाखैमोन। नै दा दिनै हराव जोंनियावनो जाबाय आरोखि बिदि आक्रमन खालामनाय। दा ओरैनो बिदिनो आगोलनिफ्रायनो खेथिय'खा मावनाय दांनाय मावनानै जाग्रा मानसि जेबो सुबिदा गैया बेहा मावनानै जायाबानो। दा बिनि थाखायनो दा जोंनि गामिनि मानसिया एसे दुखु मोननाय थादों। जुदि मावनानै जाग्रा मानसिया जुदि आघात प्राप्त खालामजायोबा बुथारजायोबा मैदेरफोरजों जुदि फरेस्टनिफ्राय एसे बेफोरखौ जुदि माबा लायाबा आरो लोगोसेबो बिहामजो सानैल' दं रावबोबो गैया। दा बेजों लोगोसे बुथारजानायनि थाखाय दा जोङो खेथियक मावनानै जाग्रा मानसि हिसाबै जों बिराद दुखु नांदों आरोखि। दा जाहाथे बिदि जानाङामोन। दा बेखौ सरकारा माबा मोनसे बिनि सायै माबा मोनसे अनसुंथाइ जुदि होयोबा एसे मोजां आरो न'खराव।